बे समाव समाजारि बिजोङाव बिथां जुबिन गार्गनि आंगो बिसि गरिमा सयखे गार्ग बिथाङा जे बाथ्रा बुंथिदोंमोन जे बे समाव थार बिजिरनायखौ नायनानै एबा गावनि फिसाय जुबिन गार्ग बे जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ मोननांगौनि थाखाय बे समाव समाजारि बिजोङाव बिथाङा गाबै बाथ्रा बुंथिदोंमोन जे बे समाव जे हेशटेग जास्टिस फर जुबिन गार्ग होनानै लिरनो थाखाय बे समाव जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा बिथांमोनखौ खावलायदोंमोन समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोनखौ खावलायदों हेशटेग जास्टिस फर जुबिन गार्ग সদায় লিখিব সদায় দাবী কৰিব সদায় অনুৰোধ কৰিব সদায় প্ৰাৰ্থনা কৰিব কিন্তু সকলোলৈকে মোৰ আৰু এটা প্ৰাৰ্থনা আছে তেওঁ যাতে ন্যায় পায় সেইকাৰণে সেইকাৰণে প্ৰতিদিনে হেশটেগ জাস্টিস ফর জুবিন গার্গ সকলোৱে লিখিব এবাৰ আৰু সকলোৱে ন্যায় প্ৰাৰ্থনা কৰিব সদায় কি হৈছিল আমি জানিব লাগে সেইটোৱে কথা আজিলৈকে জনা নাই কি হ'ল 22টা দিন পাৰ হ'ল আজিলৈকে আমি নাজানো কি ঘটনা ঘটি গ'ল কিন্তু আপোনালোকে সকলোৱে লিখিব আপোনালোকৰ ছ'চিয়েল মিডিয়া আছে এখন যুদ্ধৰ আমাৰ সকলোৱে এখন হাতত প্লেটফৰ্ম আছে সকলোৱে প্ৰাৰ্থনা কৰাৰ লগতে আপোনালোকে জাষ্টিছ বিচাৰিব লাগিব ন্যায়ৰ কাৰণে আমি খুব ধৈৰ্যৰে আমি অপেক্ষা কৰি আছো थिग बेबायदिनो आसामजों लोगोसेनो बुहुमनि रायजो राजाफोरा बे समाव हेशटेग जास्टिस फर जुबिन गार्ग होनानै बे समाव लिरनाय ट्रेन्डिंआ बे समाव सोलिदों आरो बे समाव मख'नांगोन जे बे समाव बुहुमनि मादावनो जे गोबांसिन जे पोस्ट होनाय जे मोनसे बा थार बिजिरनायखौ नायगिरनानै जे होनाय मोनसे पोस्ट बे पोस्ट जानो थांगासिनो दं जे जास्टिस फर जुबिन गार्ग लिरनाय जे पोस्टआ थारैनो मख'नांगोन जे बे समाव सिगांनि सानाव जों नुनो मोनदों जे जास्टिस फर जारा मोनसे जास्टिस फर जारा सिगांनि समाव जों नुनो मोनदोंमोन बे दासिम जुदि नोजोर होयोब्ला 1.3 मिलियन बे पोस्ट होदोंमोन जास्टिस फर जारा 1.3 मिलियन पोस्ट बे समाव जादोंमोन आरो बेनि उनाव जुबिन गार्गनाबो बे समाव गोबां बिबांनि जानो थांगासिनो दंखौ जोङो मोनथिनो मोनदों एबा नुनो मोनदों बे समाव बुहुमनि मादावनो गोबांसिन पोस्ट होनाय जास्टिस फर जाराया बे समाव सिगां मासि लानानै दं आरो बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला जुबिन गार्गनि मासियाबो बे समाव गोबां जानो थांगासिनो एबा नैथि पजिशनाव दं होननानै बुंनो नागिरगोन माने बे समाव जुबिन गार्गनि जे ट्रेन्डिंआ सोलिबाय थानायखौ जों बे समाव नुनो मोनदों बे समाव जुबिन गार्गनिखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव जास्टिस फर हेशटेग जास्टिस फर जुबिन गार्ग 1.2 मिलियन पोस्ट बे समाव जाबाय 1.2 मिलियन पोस्ट बे समाव जास्टिस फर जुबिन गार्ग लिरनानै जे हेशटेग जास्टिस फर जुबिन गार्ग होननानै बे समाव समाजारि बिजोङाव होनाय जे पोस्टआ दासान्दि 1.2 मिलियन पोस्ट जाबाय नाथाय बेनि अनगायैबो जों जुदि नोजोर होयोब्ला गुबुन बिथिङाव जों जुदि नोजोर होयोब्ला जास्टिस फर जुबिन गार्ग बेवहाय स्पेलिंखौ जों नोजोर होयोब्ला ZUBIN बे पोस्टआ दासिमबो 34,000 एबा 34,000 बे समाव पोस्ट जाबाय आरो जास्टिस फर जुबिनदा बे लिरनानै बे समाव पोस्ट होनाया 77,000 बे समाव पोस्ट जाबाय आरो थिग बेबायदिनो जों जुदि नोजोर होयोब्ला जास्टिस फर जुबिनदा 5,000 पोस्ट होबाय बे समाव जों जुदि नोजोर होयोब्ला जुबिन गार्गनि जे आथिखालनि जिखिनि पोस्ट बे जुदि स्पेलिंखौ नोजोर होयोब्ला जुदि गोरोबोमोनब्ला बे समाव जास्टिस फर जुबिन गार्गआ बुहुमनि मादावनो बे समाव रेकर्ड जाबाय होननानै जों मख'नांगोन मानोना बे समाव थार बिजिरनायखौ नागिरनानै जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ नायनानै बे समाव रायजो राजाफोरा बयबो लुबैदों हांखुर जादों जे बे समाव जे आसामनि एबा बुहुमनिनो जा हार्ट थ्रब होननानै जायखौ जों बुंनाय जायो जुबिन गार्ग जाय रावबो हारि माहारिखौ बासियालासिनो बे समाव बिथाङा बयनिबो थाखाय मेथाइ खननाय बिथां जुबिन गार्ग बे जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ नोजोर बोनानै बे समाव हेशटेग जास्टिस फर जुबिन गार्ग पोस्ट लिरनाया बुहुमनि मादावनो बे समाव सेथि मासिखौ जों मख'नांगोन मानोना बे समाव जुबिन गार्गनि जुदि स्पेलिंखौ नोजोर होयोब्ला बे समाव बे पोस्टखौ नोजोर होयोब्ला गुबुन बिथिङाव बेखौ पोस्ट होनाय जादोंमोन जुदि बेखौ
गासैखौबो ज' जुदि खालामोब्ला #Justice for जुबिन गार्ग लिरनायनि जे अनजिमाया बुहुमनि मादावनो बे समाव सेथि मासियाव होननानै जों मख'नांगोन जे बे समाव बयबो रायजो राजाफोरा लुबैदों थारैनो बयनिबो आंगो जुबिन गार्ग बे जुबिन गार्गआ थार ओंथियाव बिथाङा माबोरैहाय सिंगापुराव बेनि जे जिउआ गोमानो गोनां जाखो आरो बेनि आन्दोआव मा दं बेखौ बयबो रायजो राजाफोरा मोनथिनो नायगिरदों आरो जायखौ नोजोर बोनानै बुहुमनि समाजारि बिजों बाहायग्रा बिथांमोना लिरदों गरिमा सयकिया गार्ग बिथाङा जे बाथ्रा बुंदोंमोन जे समाजारि बिजोङाव गाबै गाबै बुंथिदोंमोन जे बे समाव #Justice for जुबिन गार्ग लिरनानै बे समाव होनो थाखाय पस्ट होनो थाखाय बिथाङा खावलायदोंमोन आखाइ खबजबनानै गाबै गाबै बिथाङा खावलायदोंमोन आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव रायजो राजाफोरा आरो जुबिन गार्गखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे समाव #Justice for जुबिन गार्ग लिरनानै समाजारि बिजोङाव बे समाव गोसार होदों आरो जायखौ जों जुदि दिनै नोजोर होयोब्ला बे समाव Justice for जुबिन गार्ग जे लिरनाय पस्टआ बुहुमनि मादावनो सेथि मासियाव जायगा मोनबाय होननानै जों मख'नांगोन मानोना बेनि सिगाङाव जों जुदि नोजोर होयोब्ला Justice for जारानि सायावबो मोनसे समाव 1.3 मिलियन मोनसे पस्ट होनाय जादोंमोन बिथांनि थार बिजिरनायखौ नायगिरनानै आरो बे समाव जुबिन गार्गनि जे ट्रेन्डिं पस्ट होननानै जुदि जों बुङोब्ला Justice for जुबिन गार्ग बेनि जे पस्टआ सेथि मासियाव मोनबायखौ जों मख'नांगोन जे बे समाव हादर नाङैनो आरो आसाम नाङैनो बे समाव मोनसे जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ नोजोर बोनानै जुबिन गार्गनि जे बिथाङा मा जाहोनाव थैनो गोनां जाखो आरो मा जाहोनाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जाखो बेखौ लानानै गोबां रायजो राजाफोरानो सोंलु खालामदों आरो गोबां रायजो राजाफोरा मोनथिनो लुबैदों आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव दिनैसिम गोलाव सम जालांबाय नाथाय बिथांनि जे थार ओंथियाव बिथांनि जे मा जाहोनाव बिथाङा थैदोंमोन आरो मा जाहोनाव बे रुंसारि जानो गोनां जाखो बेनि सायाव नायबिजिरनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ थाबैनो फोजोबनानै जे जास्टिस एबा बे समाव थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय बे समाव समाजारि बिजोङाव Justice for जुबिन गार्ग होननानै लिरनाय द ट्रेन्डिं बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों नोंथाङाबो जुदि जुबिन गार्गनि अनुराग एबा जुबिन गार्गखौ जुदि मोजां मोनोब्ला नोंथाङाबो समाजारि बिजोङाव लिरनो हागोन #Justice for जुबिन गार्ग मानोना बे समाव बयबो रायजो राजाफोरनि आंगो जे जुबिन गार्गआ बे समाव जोंनि गेजेराव गैला आरो बयनिबो रायजो राजाफोरनि गेजेराव बयनिबो सुबुंफोरनि गेजेराव जोबोद मोनसे दुखुनि थासारियाव दं आरो जायखौ नोजोर बोनानै बे समाव थार बिजिरनायखौ लुबैदों मा जाहोनाव हार्टथ्रब जुबिन गार्गआ जिउ गोमानो गोनां जाखो बेखौ बयबो सोंलु खालामदों आरो बे समाव बिनि थार बिजिरनायखौ बयबो लुबैदों आरो जायखौ नोजोर बोनानै जुबिन गार्गनि आंगो अनसुलि बिसि जे गरिमा सयकिया गार्गआ बाथ्रा बुंथिदोंमोन जे #Justice for जुबिन गार्ग जे सानफ्रोमबो अखा नायब्लानो सानफ्रोमबो पस्ट होनो थाखाय खावलायदोंमोन आरो बे लेखा दिनै बुहुमनि मादावनो गोजौसिन मासियाव बे समाव #Justice for जुबिन गार्गआ होननानै जों मख'नांगोन